Hello friends, Bodo channel pin Constable asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनाली SSC SD Constable पोस्टआ फैमारबाय जों गोबां आसा खालामखादोंमोन आरो लोगोसे आं दासो टाइम मोनदों बिनि सिगां आं आसाम पुलिसखौ कभार खालामदोंमोन दायो SSC खालामबाय दा पोस्टआ 25,000 हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया गुबै बाथ्रा बेसो SD मोननाय लोगो लोगो मोनद' हारिया बेयाव एप्लाइ खालामफानो हागोन नामा आरो जुदि खालामनो हायोब्ला जोंनि थाखानाय SD एबा लाइमोनफोरनि माने केरियारा मा जानो थांगासिनो क्लास 10 पास जानाय लोगो लोगो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां बैसो बेसेबां माने सिलेक्शन प्रसेस भेकेन्सि दङ जों A to Z नायगोन बिनि सिगां खावलायनाय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव मोननो हायो दायो जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों अफिशियेल नटिसखौ बेयाव नायनोसै बेनो जाबाय SD कनस्टेबलआव दानिया बिनि अनलाइना दिनैनिफ्राय जागायबाय फट'आ लाइभ नोंथांमोना खेबनांगोन दे बेनिफ्राय लास्ट डेटआ 31 एबा 2 डिसेम्बर आरो जुदि अनलाइन एप्लाइ खालामनायाव जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना 8 जानुवारिनिफ्राय 10 जानुवारिनि गेजेराव माने कारेक्सन खालामनो हानाय अपसनखौ मोनदों आरो बे आनजादा फेब्रुवारियाव जागोन बेनिफ्राय एप्रिलसिम थांगोन डेट फिक्स जाथ'वाखै नाथाय बे मान्थआवनो जागोन आरो आंबो नोंथांमोननो फोरमायखादोंमोन जे डिसेम्बराव अफिशियेल नटिस फैगोन बेनिफ्राय फेब्रुवारियाव आनजाद जागोन होननानै मानोना जों बेखौ एसे मिन्थिखादोंमोन दानिया बावहाय गोबांथार पोस्ट दङ बेखौथ' जिनोखि एग्जाम लिरबाय थायो नोंथांमोना मिन्थिखागौ बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम जायो दा बेखायनो जोङो फार्स्टआव एग्जामसो होनांगोन बेनिफ्रायसो फिजिकेल टेस्ट बेनिफ्रायसो मेडिकेल टेस्ट पास खालामनानै काट अफ लानानै नोंथांमोना साख्रि मोनो बेनो जाबाय बेनि सिलेक्शन प्रसेस दानिया स्केल पेखौ नायना लादो सेकेन्ड नाम्बाराव दङ भेकेन्सिखौ होनोबा भेकेन्सिया टटेल 25,000 नोंथांमोना मोनदों नै खनायाव दङ बेनो जाबाय नोंथांमोना 25,487 दायो दंथ'यो आरो नाथाय बे भेकेन्सिया फिक्स नङा माने नेक्स्टआव बियो बारायगोन आरो अके स' नेक्स्टआव बारायगोन टेनसन लानाङा दानिया पोस्टआ मा दङ होनोबा BSF दङ CSF दङ CRPF दङ SSB दङ ITBP दङ आरो आसाम राइफल दङ बेवहाय जोङो NIA आरो SSF जों बेवहाय मोननो हायासै नङा होमब्ला ना सिङाव दं नामा बेखौ नेक्स्ट लेभेलाव गोदान नटिस फैबा मोनसिगोन दा गुबै बाथ्राया बेसो जोंनि जिनिखि दायो मोनद' हारिया SD मोननो थांगासिनो दा जोङो जेराव साख्रि मोनो बेनो जाबाय नै SD लाइनाव अके स' SD लाइनाव पोस्टआ गोबांथार खम थायो नालाय जुदि 7.5% मोनोबा सेन्ट्रेल लेभेलाव बेखौनो जुदि मोनद' हारिया SD मोनोब्ला बिथांमोना मिथिखागौ जे नैबे SD आव साख्रि मोनगोन होननानै आरो बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायदोंमोन जे सेन्ट्रेलनि जिनाखि केटेगरियाव ST PHB थाया डाइरेक्ट SC थायो SD थायो OBC थायो EWS दङ बेनिफ्राय आनरिजार्भ दङ अब्ला STB जों STP बेबायदि जों माने मोननो थाङा आरो जुदि थारैनो जुदि बिथांमोना जुदि मोनद' हारिया SD मोनमारोबा जुदि बेयाव एप्लाइ खालामनो हायोब्ला SD खथायाव अब्ला नायदो माबादि बादायलायनाय जागोन आरो जोंनि थाखानाय ट्राइबेल एबा बर' हारिया माबादि साख्रि मोनगोन मोना गोबां साननो गोनां दं फिउचार लेभेलाव जोंनि इयुथ्सआ दा बेखौनो गोबां जोंनियाव माने दासान्दि दुखु फोरमायगासिनो दं गोबांथार माने थाखानाय STफोरा नैबे 3.1 आव लिरदों भेकेन्सिया मोनसे टेन्टेटिभ बेखायनो उनाव बियो बारायगोन जेबो नङा नोंथांमोना 40,000नि खाथियाव थांनाय बियो चान्सआ दं आरो अके बेखायनो टेनसन लानाङा खालि नोंथांमोना एप्लाइल' खालामना दोन जायनाखि फंबाय बिनानावमोना खालामगासिनो नोंथांमोना एप्लाइ खालामबाय था ट्राइ खालामबाय था सानसे नोंथांमोननि साख्रिया जागोन दा बेसो बाथ्राया जे फैबाय थानाय टाइमावहाय SD मोनमारोबा बादायलायनाया माने गोजौ लेभेलाव थांगोन आरो दा बैसो होनोबा बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्स नर्मेलाव नाथाय जोंनि SDआ 28 इयार्ससिम जोङो मोनो दा बेफोरनि माखासे मुलाम्फानि थाखायनो गुबुन हारिया माने बेखौ नांगौ जादों आरो OBCफ्रा नै 3 इयार्स जेनिखि बिथांमोना मोनद' हारिया खायसे OBC दङ नालाय 3 इयार्स बारा मोनो नाथाय जोंनि SDआ 5 बोसोर बारा मोनो दा बेफोरनि माखासे बेनिफिट्सखौ बिथांमोना माने मोनफाजोबनो थांगासिनो दङ स' दानिया माखासे काट अफ डेट लादों बैसोआनो बिदि गोरोबनांगोन बेखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै फंबायमोना मिथिगोन जे नोङो इलिजिबोल जागोन ना जाया अके बेनिफ्राय फरायनाया 10 पासल' नांगौ जेबो पार्सेन्ट नाङा खालि 10 पास जाबानो बेयाव एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय NCC दङबा पार्सेन्ट मोनो नोंथांमोना बेवहाय नुदों 532 मोनदों बेखौ नायबानो जाबाय NCC दङब्ला दानिया नेक्स्टआव बिनि एग्जामनि प्रसेसखौ जों नायोब्ला स' बेवहाय नोंथांमोना फंबायमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन एग्जाम फिस जोंहा होनाङा जोंहा STआ होनाङा गोबां मुलाम्फा दङ बेनि थाखायनो गोबां माने नागिरगासिनो दङ ST खथायाव
दा एग्जामा नर्थ इस्टआव जागोन गुवाहाटीआव जायो तेजपुराव जायो जरहाट जायो नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौ गोनांथि गैया नाम्बार 5आव नायबानो जाबाय गोबांथार एग्जाम सेन्टार दङ दा बेखौ दोनथ'नानै एग्जामनि माखासे मार्क्सआ माबायदि कुइसन दानगोन बेनो जाबाय नै नोंथांमोना ABCD मोनदों गासै 60 मिनिट टाइम मोनदों बाव नोंथांमोना नायबानो जाबाय आरो कुइसना माने ओरैबायदि कुइसन माने मोनसे साबजेक्टनिफ्राय 20 कुइसन मोनसे हाबानो 2 मोनगोन बेखौ जों बाव नुनो मोनदों अके स' बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय फंबायमोना बेनिफ्राय दायो नेक्स्टआव 0.25 नेगेटिभ मार्किं दङ माने मोनसे रं जाबाथाय 0.25 नेगेटिभ नोंथांमोना बेबायदि दानजाबाय थागोन आरो बेखायनो हायैखौ लिरोबा मोजां दा बेखिनिखौ बुजिबाय दा भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामदो फिजिकेल टेस्टखौ मिन्थिखायो 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1.6 km खारनांगोन 7 मिनिट्सआव बेनिफ्राय आरोबाव नोंथांमोना मा खालामनांगोन हाइट अके स' हाइटआ मेला 170 सेन्टिमिटार आरो फिमेला 157 नाथाय जोंनि ST आ खम दङ दा बेखौ नायोबा नोंथांमोना जेनिखि नर्थ इस्टनि STफोर बावहाय नायोब्ला 157आव जागोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 सेन्टिमिटारावनो बाव एक्सेप्ट जायो बेखौ जोङो नुनो मोनदों दा बेखिनियानो नोंथांमोना बुजिबाय आरो लोगोसे सेसखौ नायोबा सेसआ थ' बावहाय आरो गोबां खम दङ जोंनि नर्थ इस्टआ जेरै नोंथांमोना मोनदों अल ट्राइबेलानो माने गोबां 76 जानांगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना मिनिमाम एक्सपेक्ट खालामबा 5 सेन्टिमिटार बेखौ बुंदों आरो लोगोसे नर्थ इस्टारनि जेनाखि स्टेट अरुणाचल प्रदेश मणिपुर मेघालया मिज'राम नागालेण्ड सिक्किम त्रिपुरा बिथांमोननिया मा 77 बावहाय बिदों आरो दा बेनोमोन SSC SD कनस्टेबल नेक्स्टआव आं मोजां कभार खालामबावगोन टाइमा एसे आंहा माने दायो एसे असुबिदा जादों बेखायनो एसे स्पिड खालामबाय आरो नेक्स्टआव बिनि सिलेक्सन प्रसेसनि सायाव नोंथांमोननो गासैखौबो डिटेलाव लाबोगोन दा बेनो नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय